बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ पाकिस्तान एयारफोर्सनि उरां जाब्रबथाय। पाकिस्तान भारतनि पान्जाब रायजो सिमना सेरनि उटक नोगोराव पाकिस्तान हादरनि एयारफोर्स बिफाननि उरांआ क्रास जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव रावनिबो जोखोम जानाय आरो जिउ गोमानाय खौरांआ सोराङाव फैयाखै। नैथियाव दङ मैया 5 आगस्ट खालार खालि आसाम आयेन आफादनिफ्रायनो एमएलए मिनाल शइकियानि साइकेलखौ सोरबा सिनाय मोनै सिखावा खावनानै लांदोंमोन। एमएलए मिनाल शइकियानि गोमानाय साइकेलखौ मोनफिनबाय। जाय जायगानिफ्राय एमएलएनि साइकेला सिखाव जादोंमोन बे जायगानिफ्रायनो साइकेलखौ मोनफिनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। एमएलए मिनाल शइकियाया मिथिहोनाय बादिब्ला सोरबा सुबुङा आंखालनि थाखायनो आंनि साइकेलखौ लानानै थांदोंमोनब्लाबो आंनिफ्राय सहायनि गोनांथि नांगौब्ला एमएलए बिथाङा सहायखौ दाबो होनो थियारि होननानैबो बुंथियो। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनिफ्रायनो खावजादोंमोन एमएलए मिनाल शइकियानि साइकेला। थामथियाव दङ थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्ट खालार खालि लफिकुल इस्लामखौ बुथारग्रा दायनिगिरिनि मुंखौ सिबिआइआ फोसावनायनि उनाव मैया खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङोदि हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोनि सायाव सिबिआइआ नायबिजिरनो नांगौ। मानोना जाय सुबुंनि सिबिआइआ मुं फोसावदों बे मानसिफोरा बिएलटिनि। बिनिखायनो जों सिगांनिफ्रायनो बुंबोदों लफिकुल इस्लामखौ बुथारनायाव हाग्रामानि आखाइ दं होननानै। बिनिखायनो सिबिआइआ हाग्रामानि सायावबो नायबिजिरनो नांगौ होनना रोखा बुंथियो। ब्रैथियाव दङ मैया बिलिफां हराव अख्रां फारसे बे नुजाथिनाया सुबुं हारिफोरनि गोसोआव मोनसे सोंलु एबा गिखांनाय लाबोदों। गोजौ अख्राङाव जोंब्लावनानै बेरफ्रुनाय खबाम रिंखांदों आरो बुहुम फारसे गोग्लैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव बांसिन गिथावना महर मोनदों। बाथियाव दङ थांनाय 22 जुलाइ खालार खालि एनएलएफपिनि गाहाय बिर जोहोलाव बिन'द मुसाहारि उरुफे एम बाथाजों लोगोसे गासै सा 23 केडारफोरा हाग्रानिफ्राय गिदिंबोफिननायखौ मैया बड'लेण्ड फरायसा आफादआ बरायदों। खौरांगिरिनि सिगाङाव बड'लेण्ड फरायसा आफादआ बुङोदि बिथांमोनखौ जों दिनै बरायनो एबा थुलुंगा होनो बिथांमोननि थांखियाव एबा बिथांमोन जाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों दा सावरायनायनि लाहार फाहार खालायदों बेखौ जोङो थुलुंगा होनो जोङो बेयाव जों सफैदों। बिथांमोनखौ जोङो दिनै लाइमोन हिसाबै बर' माहारिनि जानानै बिथांमोनखौ जोङो दिनै गोजोनै बरायदों। जाहाथे बिथांमोना माखासे जोंनि बर'नि जेंनाफोरखौ भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै बिथांमोना थिग खालायनो हायो आरो थांनाय बिटिआर एकटआव गोरोन्थिफोर जाबोदों बे गोरोन्थिफोर माखासे दफाफोरखौ बिथांमोना सुद्रायनो हायो। बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों बिथांमोननिसिम मोनसे आसा खालामबाय। लोगोसे आसाम आयेन आफादाव केबिनेट बिल लाबोना एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनो बर' मन्त्रि एमएलएफोरा दाबि खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों बड'लेण्ड फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बनजित मन्जिल बसुमतारिया। दथियाव दङ दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव गोदानै फोनांजाब लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङोदि खम समनि गेजेरावनो बिटिआरआव थानाय सरखारि नङै फरायसालिफोरखौ सरखारि खालामनाय जासिगोन आरो गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिथांमोननो थिसननायखौ फैगौ 13 आरो 14 खालाराव होनाय जागोन। आरोबाव बिटिआरआव उफ्रा टेटखौबो थाबैनो खुंनाय जागोन होनना बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।